खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 14 एप्रिल 2026 मायथाइ एबा 30 चैत्र दान 1432 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि सिगाङाव खाबु नुजानो हागौ, जाय उननि दिगखौ थि खालामनायाव मदद होगोन। खामानि थिलियाव नोंथांनि गोख्रैथिखौ बाखनायथाव जानो हागौ। नोंथाङा मोनसे गोजाम सानस्रिखौ गोदान महर होनो खाबु मोननो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव मोनसे समानथि नोजोरआ मुलाम्फा गोनां जागोन। नखराव सिगांनिख्रुइ बांसिन गोरोबलायनाय जागोन। मोनाबिलियाव माखासे गोनां खौरांफोरा नोंथांनि गोसोखौ गोख्रों खालामनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों आकाहि गाब। वृषभ राशि। दिनै मोनसे दिदोम सानस्रिजों लानाय थिरांथाया गोबाव समनि थाखाय बाहायजाथाव जानो हागौ। खामानिफोराव नोंथांनि गोथौथिया गुबुननि फोथायनायखौ बांहोगोन। रांखान्थियारि बिथिङाव धैर्य लाखिनाया मुलाम्फा जागोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाजों ओंथिगोनां सावरायनो हागौ। साननि उननि समाव गोसोआ सोरां आरो खुसि जागोन। मोनसे फिसा नाजानायाबो मोजां फिथाय होनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें केसर गाब। मिथुन राशि। दिनै सिगां थाबथानाय आयदाया सावरायनायनि गेजेरजों दावगानो हागौ। खामानि थिलियाव नोंथांनि सांग्रां बाहागो लानाया मुलाम्फा गोनां जागोन। मोनसे गोदान राङारि बिथांखि थियारि खालामनो हायो। नखरनि गेजेराव गोरलैयै रायज्लायनाया मोनसे गोजोनथाव आबहावा सोरजिगोन। मोनाबिलियाव नोंथांनि गोसोआव मोनसे थुलुंगाखांनाय सानस्रि सोमजिनो हागौ। साना गोजोनथाव महरै जोबगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 16 आरो खाफालगोनां गाबआ जादों रुफा गुफुर गाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि धैर्य आरो गोजोन आखुनि थाखाय गोबां थासारिफोरा गोरलै जानो हागौ। लासै-लासै नोंथांनि खामानियाव रोखा नुजागोन। रांखान्थियारि बिथिङाव बुजिगोनां जानाया मुलाम्फा गोनां जागोन। नखरजों सम हगारनाया नोंथांनि गोसोखौ गोजोन खालामगोन। सानजौफुनि उनाव नोंथांनि गोसोआ मोनसे मुजिथाव आयदानि फारसे बारायनो हागौ। मोनाबिलिनि समा मोनसे समानथि लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें जामुन गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गोहोम आरो फोथायथि मोन्नैखौबो गोख्रों नुनो मोनगोन। खामानि थिलियाव नोंथांनि नुजाथिनायखौ जर'खायै नोजोर होनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव समानथि लाखिनाय जागोन। नोंथाङा नखरनि गेजेराव हेफाजाब आरो मान मोनगोन। मोनाबिलियाव नोंथाङा माखासे मोजां लैखोन मोननो हागौ। सासे बैसोगोरा सुबुंनि बोसोनआ बाहायजाथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 21 आरो खाफालगोनां गाबआ जादों सनानि गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि गोथौ मोनदांथिया मोनसे गोनां खामानियाव मुलाम्फा होनो हागौ। नोंथाङा नोंथांनि मावथांखिफोरखौ खान्थि बायदियै सिगांहोनो खाबु मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव समानथि गोनां थिरांथाया मुलाम्फा गोनां जागोन। नखरनि मोनसे गोनांथार आयदानि सायाव गोरोबलायनाय जानो हागौ। फरायनाय आरो लिरनायाव गोसो गुदुं जानाया सोलिबाय थागोन। साना एसे गोजोननायजों जोबगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 20 आरो खाफालगोनां गाबआ जादों पिस्ता गोथां गाब। तुला राशि। दिनै समानथि लाखिनाया नोंथांखौ गोबां बिथिङाव दावगाहोगोन। खामानि थिलियाव सासे लोगोनि हेफाजाब होनाया मुलाम्फा जागोन। रांखान्थियारि हालोदा सरासनस्रानिख्रुइ साबसिन जानो हागौ। नखराव गोजोन थागोन। लोगोफोरजों मोजां रायज्लायनो हायो। बेलासि समाव सोरजिलु सानस्रिया गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब खोला,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 27 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें मुक्ता गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि मोनसे आयदानि गोथौथिखौ बुजिनो हानाय गोहोआ मुलाम्फा गोनां जानो हागौ। खामानिफोराव दबथायनानै आवगायलांनाया गाहाम जागोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रांथि लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। मोनसे गोजाम जेंनानि सायाव नखराव मोनसे जेंना सुस्रांनायनि राहा ओंखारनो हागौ। बेलासि समाव फोथायनाया बांगोन, गोसोआ रुजुनायाव दिदोम थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 30 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुगा गाब। धनु राशि। दिनै नोंथांनि मोनसे आयदानि गोथौथिखौ बुजिनो हानाय गोहोआ मुलाम्फा गोनां जानो हागौ। खामानिफोराव गुबुंले जानानै आवगायलांनाया गाहाम जागोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रांथि थानाया मुलाम्फा गोनां जागोन। मोनसे गोजाम जेंनानि सुस्रांनाया नखरनि सिगाङावनो ओंखारनो हागौ। बेलासि समाव फोथायनाया बांगोन, गोसोआ रुजुनायाव दिदोम थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 30 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुगा गाब। मकर राशि। दिनै नोंनि बिबान लानो हानाय गोहोखौ बाख्नायनाय मोननो हागौ। खामानिफोराव आब्रुथि लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव दिदोमथि थानो हागौ। नखरनि सासे बैसोगोरानि दिथा होनाया हेफाजाब होगोन। सानजौफु जाखांनायनि उनाव थाद'नाय आयदाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानो हागौ। गोसोआव गोजोननाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 36 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला सिलर गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि गुबै सानस्रिया सावरायनायाव मोनसे आलादा सिनायथि सोरजिनो हागौ। खामानि थिलियाव गोदान सानस्रिफोरखौ बेसेन होनाय जागोन। रांखान्थियारि बिथिङा सरासनस्रा थागोन। नखराव गोजोन जागोन। लोगोफोरजों रायज्लायनाया थुलुंगाखांनाय जानो हागौ। मोनाबिलियाव गोसोआ रोखा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 39 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। मीन राशि। दिनै गोजोन आरो धैर्यजों लानाय थिरांथाफोरा नोंथांनि थाखाय जर'खायै मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि खामानिफोराव लासै-लासै मोजां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रांथि लाखिनाया गाहाम जागोन। नखराव अननाय थागोन। गोसोआरि आयदाफोराव गोसो गुदुं जानो हागौ। जोबनायाव गोसोआ खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 42 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।